सोरबा BPF नो सोरबा BPL नो सोरबा APP नो सोरबा BJP नो सोरबा कंग्रेस घन्टा बिदिजों सोलिया खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय मोनसे गोनां खौरां नोंथांमोना अन्नानै खौरांखौ जोबजासिम खोनासंलांदो बारग' NLFB M.BAtha बिथाङा निया केसनिफ्राय बेल मोननायनि उनावबो M.BAtha बिथांनो मोनसे गोजाम केसखौ जाबसिनना होबावना M.BAtha बिथांखौ जेलाव सोफिननाय जादों होनना खौरां मोननाय जादों बारग' NDFB लोगोसे NLFBनि कामान्डार इन चिफ M.BAthaनि बेलखौ फिन आरोबाव रेजेक्ट खालामदों क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया गुबुन मोनसे गोजाम केसखौ जाबसिनबावना बेल मोननायनिफ्राय गोजानाव दोनदों M.BAtha बिथांखौ मख'नो गोनांदि सा 36 निया केस नांना थानाय बारग' NDFB सोद्रोमाफोरा बेल मोननो थांगासिनो दङ नाथाय M.BAtha बिथांखौ मोनसे गोदान केस जाबसिनबावना फिन जेलाव सोफिननाय जादों होनना मिथिनो मोनदों नखरनि सुबुंफोरखौ इमोसनेल ब्लेकमेल खालामनायनि अजद दैखांदों लोगोसे माखासे पलिटिकेल इसु थानो हागौ होनना NLFBनि मासिगिरिया खौरां बिजोङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों M.BAtha बिथांनि बेलखौ रिजेक्ट खालामनायखौ NLFB आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय भारत सोरखार आसाम सोरखार लोगोसे BTR सोरखारनिसिम खावलायहरदों NLFBनि मासिगिरि I.B. बुंथिगोराया खौरां बिजोंनि गेजेरजों दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय दिनैनि जारिमिनाव जोंनि M.BAtha बिनिखौ थारमाने आरो बे बेल मोनाखिसैलाय बेखौ लाखिबावलायबाय गोदान केसाव बिनि केसा जाहैबाय 2021 नि गसाइगावनि केस जानाय होनना बिसोर बुंदों बे मानसिया बे इनभल्भमेन्ट गैया दा बेखौ गोदानै पुलिसफ्रा कनस्पिरेसि खालामनानैहाय बेखौ सोबावनाय जादों आरोखि दहाय आं खोन्थाखानोसै जानाखि दिनैनि जानाखि जोंनि आर्मि चिफ M.BAthaखौ लाखिफिननायनि खारना जाहैबाय पलिटिकेल इशुस थाखागोन बियो 100% बेखौ जों टारगेट खालामना लाबाय बेखायनो जोङो गभर्नमेन्टजों जों नन कपारेसन खालामनो थागोन आरोखि जेब्लानासिम जों बेल मोना आरो दिनैनि बाथाखौहाय जुदि बेलाव हगाराखै मोनसे केसाव गोदान केसाव सोफिनजादों नखरनि मानसिखौ थांनानै फुस्लायनानै साइन जबरदस्ति साइन होनानैसो दिनैहाय आदा बाथाखौहाय थारमाने जोंनि आर्मि चिफखौहाय सोफिननाय जादों आरोखि जेलाव बेखौ रायजो राजाफोरनो आं डाइरेक्ट सिदा आं फोरमायहरो लायग्राया जाहैबाय एडिशनेल SP आजिया गलिनुर क्राइमनि बियो बेनि दैदेननायावहाय आदा बाथाखौ एरेस्ट खालामदों आरोखि लेखायाव देखायनाय मथेबा एडिशनेल SP क्राइमनि आरोखि बे क'क्राझारा बेखायनो जों बिराद दुखु मोनदों NLFB जानानैहाय जाहाथे बेबायदि केसाव बिदि बार फासि जानायखौ जों बायो आरो बिदि दाखालामथों आरो सोरबा जुदि बेहाय जुदि बिहाइन्ड द स्क्रिनाव जुदि दंबा खिन्थु बेखौ जों कमप्रमाइस खालामनाय नङा आरोखि बेनो आरोखि जों दिनैहाय जानाखि NIA ट्रायल दङ माबा मा होनो पिटिसन होदों बेल पिटिसन होदों 35 जन 36 जनावहाय थारमाने 33 जना मोननो हागौ मानो होनबा सासे लाइफ सेन्टेन्स दङ बे मोनथ'नाय एसे दिरि जागोन बेयाव मोनगोन बे बेल अब्लाबो मानसिया गनाय नङा आरोखि बेला गासैबो मोनजोबगोन सोरबा सोरबाया गनाय नङा आरोखि दा सोरनिबा माने एक्सट्रा केस गोनांफ्रा फिसा फिसा थाबावदोंबा आरोखि बहाबाबो जुदि गासैनिबो कर्टआव जुदि क्लियारेन्स मोनजोबबायबा गलांगोन आरोखि बेला खिन्थु NIAनिफ्राय उदां जासिगोन आरोखि गगोन आरोखि दिनैनि समाव बाथायाबो गनो गोनां बाथ्रामोन बाथाया दिनैनि समाव गनो गोनांमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबायना गोदान मैयासो एडिशनेल SPआ कर्टआव फैनानैहाय बाथाखौ बेल होना होनदों बेखौ जोंनि कर्टनि मानसिया खोन्थादों आरो लोगोसे दहाय फुङाव फैबावबाय जबरदस्ति न'नि फंबायखौ साइन लाबावबाय जास्टनो खोन्थाहैबाय जास्टनो बुंजाबाय ग्राउन्ड रिपर्टआ मोजां लाबो मानो जानला मोनला लाबोलानाय मानो बिदि होफैलाबायदों होनजाबाय थांफिनबाय दाना साइन होआखिसै न'खरनि मानसिया जबरदस्ति बिदि होगोन बिदि केस लागायगोन होननानै जबरदस्ति ब्लेक माबा होनबाय इमोसनेल ब्लेकमेल खालामनानै दा होना होबाय दा माबाखौ मा होनोमोनलायो केसखौ दा उफाय गैया जोंबोथ' माबाबाय थाना जुदि केसा जुदि जाबसिनबावोबा नोंथांमोना मिथियाखैमोन नामा जे बाथानि सायाव बेबायदि केस जाबसिनो बेबायदि केसा अलरेडि सिगांहाय 6 जन एरेस्ट खालामदोंमोन बे केसाव ओमफ्राय बे केसाव एरेस्ट खालामखांनानै बिसोर गासै बेलाव दङ बे जुदि 2 बोसोर जाबाय जेलाव थानाया बे केसखौ मानो होआखै सिगां मानो इनभेस्टिगेसन खालामाखै जेब्ला NIAनि बेला मोनबाय बाथा गलांसिगोन अब्लासो मानोथो होफैबावनांगौ जाखो बेथ' इनजास्टिसना टटेलि बर'नि एगेन्स्ट थांबाय आरोखि बियो आरो जायनाखि बिनि बिहाइन्ड द स्क्रिन दंना है गवालै सिद्धालै बियो नोंथांमोना सेटिसफाइड गैया बोरै जानांगौ जाखो नोंनि मानसिया जुदि जेलाव थायोबा नों बोरै सेटिसफाइड मोनगोन नामा रायजो राजाफ्रा सोङो रायजो राजाफ्रा बुंगोन सेटिसफेक्सन जानाय नङा होननानै मा बुंनो लुगैयो BTR सरकार आंथ' सरकारखौ गासैबो खावलायो आं BTRखौल' खावलायो आं आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो इन्डियान गभर्नमेन्टखौ खावलायो BTR सरकारखौ गासैबो खावलायो जोंनि बर'फ्रा जानाखि दावहा नांबोबाय माबा मोनसे मोननो थाखाय दा गासैबो
सिस्टेमाव फैजोब्बाय दा सोरखौबा दोननाय सोरखौबा बख'नाय बेथ' जानो नाङाना आं गासैखौबो खावलायगोन आं पार्टिकुलार थोंजों सासेखौल' बुङा दायनिगिरिया गासिबो जायनाखि पावाराव दं बिसोरबो दायनिगिरि जागोन जुदि गवाबा जायनाखि पावार गैया नेक्स्टआव फैबा बिसोरबो दायनिगिरि जागोन ओंखायनो जोंनि बर'फ्रा साफा साफा रेसपन्सिबिलिटि दङ कि मानसिफ्रा गजोबनांगौ बेखौ सान सोरबा BPF नो सोरबा UPPL नो सोरबा APP नो सोरबा BJP नो सोरबा कंग्रेस घन्टा बिदिजों सोलिया